बे समाव मोनद' हारिनि एसटि होनायखौ लानानै मोनसे गिदिर आपडेट नोंथांमोननि गेजेराव होनो थाखाय आखायाव लादों जे आसाम नाङैनो मोनसे गोख्रों भाबै सोमावसारनाय हाबाफारिया सोलिबाय दङ आरो बे समावनो हादरनि पार्लियामेन्टआव मोनसे गिदिर बाथ्रा एबा बे समाव एजिपिनि एमपि बिथां बीरेन्द्र प्रसाद बैश्य बिथाङा मोनसे बाथ्रा बुंथिदों एबा पार्लियामेन्टआव बे आयदाखौ लानानै बाथ्रा बुंथिदों जे मोनद' हारिया बे समाव आसामाव एबा बे समाव मोनसे गाहाय थाखोनि जायनि थाखायनो बिथांमोननो एसटि होनांगौ होननानै दाबि खालामदों एबा बे समाव पार्लियामेन्टआव बाथ्रा बुंथिदों थारैनो बियो एसटिफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा मानोना बे समाव जाय समाव आसाम नाङैनो मोनसे गोख्रों भाबै सोमावसारनाय हाबाफारिया सोलिबाय दं गोख्रों भाबै मोनसे धरना हाबाफारि सोलिदों आरो बेराफारसेथिं बे समाव मोनद' हारिया एसटि मोननो थाखाय बे समाव नाजाबाय थानाय एबा जुजिबाय थानाया सोलिनायखौ जों नुनो मोनदों आरो बे समावनो मोनसे हादोराव जे मोनद' हारिनि थाखाय बाथ्रा बुंदों एबा मोनद' हारिनि थाखाय बे समाव आवाज होदों बिथां एजिपिनि आसाम गण परिषदनि एमपि बिथां बीरेन्द्र प्रसाद बैश्य बिथाङा थारैनो बे समाव मोनद' हारिया एसटि मोनमारसिगोन नामा मानोना बे समाव आसाम नाङैनो मोनसे सावरायनाया सोलिबाय थादों आरो बे आयदाखौनो लानानै जे फैगौ 4 सेप्तेम्बराव सिसिटवाजों रायज्लायनायनि मोनसे बाथ्रा नाथाय बिनि आगुआवनो पार्लियामेन्टआव बेफोरबायदि बाथ्राजों एबा बे समाव मोनद' हारिनि एसटि होनायनि थाखाय आवाज होदों गिबि खेबनि थाखाय आवाज होदों बिथां एजिपिनि एमपि बिथां बीरेन्द्र प्रसाद बैश्य बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव मोनद' हारिनि एसटि होनांगौ मानोना मोनद' हारिया जोबोदनो गाहाय थाखोनि थाखायनो बिथांमोननो एसटि होनांगौ जौगाथायनि थाखाय एसटि होनांगौ होननानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों बे समाव मोनसे सोंथि जाखाङो दे जाय समाव एसटिखौ लानानै मोनसे संग्राम सोलिदों जाय समाव बे समाव फैगौ 4 सेप्तेम्बराव सिसिटवाजों सावरायनो गोनां बे आयदाखौ लानानै सावरायनो गोनां गुवारै सावरायनो गोनां बिजिरनो गोनां दङ नाथाय बे आयदाखौनो लानानै बे समाव पार्लियामेन्टआव बाथ्रा बुंनाया मोनसे रोखा जायोदि मोनद' हारिया एसटि मोननायनि लामायावसो दानिया फैगौ 4 सेप्तेम्बराव मा आयदाखौ लानानै सावरायलायगोन मानोना बे समाव पार्लियामेन्टआवनो बे आयदाया जिहेतु नुजाथिरबाय एबा बे समाव आवाज होदों जे एजिपिनि एमपि बिथां बीरेन्द्र प्रसाद बैश्य बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे मोनद' हारिनि एसटि होनांगौ जोबोदनो गाहाय थाखोनि बिथांमोना होननानै आवाज होनायखौ बे समाव नुनो मोनदों नाथाय बे समाव फैबाय थानाय समाव जे बे आयदाया बेसेबांदि गनायथि मोनगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिन्थिगोन नाथाय बे समाव पार्लियामेन्टआव गिबि खेबनि थाखाय एजिपिनि बिथां बीरेन्द्र प्रसाद बैश्य बिथाङा जे मोनद' हारिनि एसटि होनायनि आवाजखौ एबा बाथ्राखौ गिबि खेबनि थाखाय बिथाङा लाखिबाय बीरेन्द्र प्रसाद बैश्य Sir, thank you very much. I am here today on behalf of people of Assam, on behalf of my party, Assam Gana Parishad, and my party president, Atul Bora, supporting demand by the 6th community of Assam, Thai, Ahom, Moran, Motak, Kush, Supia, Kush, Supia, Tea community, to benefit scheduled caste Assam. This community is indigenous tribe of Assam and they are the soil of the soil. Their demand is justified, so I am supporting their demand. I like to request to benefit these 6 communities of Assam. Sir, in the year 1968, in the year 1968, when India was ruled by the British government, the British government described them in Gazette Note as a tribal community. Like Simon Commission also recommended and granted them tribal status, sir. So this community of Assam, Thai, Ahom, Moran, Motak, Kush and Sikh community, their journey is very justified from gaining
genuine demands. They fulfill all the criteria to get the ST status, but it is depend upon the willingness of government. Everything is depend upon the government. So I humbly request to the government to grant the status of the 6th community of the Thai, Ahom, Moran, Moka, Sutia and Tree community immediately should get the tribal status, and I hope and I believe government will grant it. Government will bring the bill in the present and this budget will Please conclude. this bill will pass and this will get it. Thank you.